जिसुआ बाखनाय जाथों हालेलुया हालेलुया अनदायगाफोर टेस्टमिनि आरो एबा गावनि जिउआव जाबोनाय खेंफोरथि टेस्टमिनि होनो होनब्ला सैताना जोबोद गियो जेब्ला टेस्टमिनि होनो नागिरनायखौ सोरबा हमथाना दोनोब्ला सैताना देरहायो आङो बुंगौमोन नाथाय आं इउटुबाव नुजाया बेबो मोनसे सैताननि देरहानाय सोरबा गावनि मोजां एबा जिउआव सोखाजानाय एबा मा मोन्दों गथ'फोर एबा गावनो बेखौ जुदि इसोरनि मुङै फोरमायथि लानायाव इसोरा बेखौ जोबोर अनो 10 जन खुरियाफोरनि गेजेराव सासेयाल' फोरबोनि खाथियाव फैनानै गावनि हामजानायखौ बियो टेस्टमिनि होफैदोंमोन फोरबोनि खाथियाव फैदोंमोन बाखिखिनिया 9 जना बेखौ जिसुआ नागिरदोंमोन गासै जिसुआबो हामाखैमोन खोमा अब्ला बाखिया बहा होनना सोंदों बेबायदिनो जोंबो सोरबा सोखाजानाय सोरबा बेबायदिनो गोबां इसोरनि अननायखौ मोननानै सिरि सिरि थाखोमाग्रा दं बै 10 जन खुरियानि गेजेराव 9 जना जायफ्रा सिरि थानाय नाथाय सासेयाल' जिसुनि खाथियाव फैनानै गावनि मोजां सोखाजानायखौ बे लानानै फोरबोखौ हामबाय होनो एबा टेस्टमिनि होफैदों जोंनि गेजेराव जायफ्रा फोरबोनि मुङै टेस्टमिनि होनो फैदों इसोरा बेखौ अनो दा बेनिखायनो जाय बिथांजोआ जेरै गाव मा मोनखो बिथांजोआ गावनि बे टेस्टमिनि होनायजों जोंखौ फंनैसोब्लाबो मिथिहोगोन होननानै आङो बिथांखौ खावलायबाय बिथाङा दाखालि जेब्ला आंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथाङा जेरै माब्रै सोखाजादों बिथाङा गावनि दुखुनि एबा गाबनायनि गेजेरजोंब्ला बिथाङा दाखालि बुंदोंमोन दिनै बिथाङाबो गावनि इसोरनि अननायखौ लानानै खासि खुसिजों गाबो इसोरनि गेदेर अननायखौ मोननानै रंजानाय मोनो दा बेनिखायनो दा बे बिथांजोआ मा मोनदों आंबो मिथिया बिथाङा बे दे हमनानै गिबियावनो सोरजिगिरि अनसुला आरो आइथा मारियाखौ आं हामबाय होयो आंनि गोसोआव गोबांथार दुखु दङ अब्लाबो आं इसोरनियाव फैनानैहाय बे आदा दैमालुखौ आं लोगो हमबाय आं गोबाव बोसोर लोगो हमाखैमोन अब्लाबो आङो आंनि जिउआव मोननायखाय आं इसोरनियाव गथायनानै आं मोनबोनायखाय आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों जे आङो जेब्ला गोबां दुखु जादोंमोन आंहा हौवा गैया गोबाव बोसोर जाबाय आं 10 बोसोरसिमल'सो हौवाजों रायजो मोनजादों अब्लाबो इसोरनि अननायजों आं गथ'फोर 3खौ मोजाङै फोरोंबोबाय आरो फेदेरबोबाय दिनैसिम आङो इसोरनि अननायजों आं इसोरनियाव नांथाबनानै थाबोदों दिनै आङो फिसाजो सासे बे जोबोद दुखुआव गोग्लैनानै दंमोन गोदना रोदा सानाय आरो खर' गोदना रोदा सानाय खाफाल सानाय ओरैबायदि सैसोदोंमोन बे गथ'खौ आं गोबां नायबाय आंनि आखायाव 3000 फैसा दंमोन डक्टरनाव लांबाय डक्टरनाव लांब्लाबो हामाखै अब्ला सासे बुंबाय बाजैया जोंनि न'खरनिनो बाजै बियो आंखौ बुंबाय आलफनसानि बिनाय थाव आरो हा दङ बेखौ लायनानै बे गथ'खौनो फुनना हो होनना बुंनायाव आङो फोथायबाय नोंगौ इसोरा आंजों लोगोसे हेफाजाब होनानै आंखौ दैदेनबाय आं दिनै बे फिसा हिन्जावखौ लाबोदों बे फिसा हिन्जावखौ आं बुंबाय मामा नोंबो इसोरनियाव बि दे नोङो प्रार्थनाखौ हायाब्लाबो नोङो खुलुमो मारियाखौ बुं मामा आं नांगौ इसोरनियाव बिनानै नानि आलखनजानायाव आं बिगोन मामा दे होननानै आं दायो गथ'खौ दिनै लाबोदों बे गथ'आ नोंगौ सोखा जानायखौ मोनबाय बे गथ'आ बुंबाय मामा आं नोंखौ बिगोन होननानै बियो खुलुमो मारियाखौ खनथाम बुंबाय आं प्रार्थना बिबाय अब्ला बियो मोनायावनो आसिरित मोनबाय आं गोदना रोदा सानाय खर' सानाय बबेयाव थांखो आं बेखौ मिथिजोबनो हायासै बेनिखायनो आं नोंगौ नानि आलखनसाया आफा इसोरनाव बिख'नानै होनायखाय आंनि गथ'आ दिनैसिम मोजाङै दङ आरो खर' साब्लाबो बेखौ बुङो आं मामा नोङो खर' साबदोंब्ला दे बे आब' आलखनसानि थावखौ नोङो फुननानै ला होमब्लानो बियो सोखा जानायखौ मोननो हायो बेनिखायनो आं नंगौ इसोरनियाव बयबो नांथाबनानै थायोब्ला इसोरनियाव बियोब्ला जों सोखा जानायखौ मोननो हायो आं जेब्ला सिगां उन्दैमोन बे समावबो जोंनि आइया आंखौ ओरैबायदि अननानै फोथांबोबाय आं थैबायमोननो बे थैनाय समाव इसोरनियाव बिनो थाखाय सासे फसारुखौ बुंदोंमोन आंनि फिसाया दिनै थैबाय आं बबेयाव मोनबावगोन जोंहा साथामाव आदा दङ ओमफ्राय दायो बिब' सासे थैबाय आं दङ दा इसोरनि अननायजों दिनैसिम आं थांनानै दङ आं जेब्लायबो इसोरनियाव गथायो आरो आइथा मारियामाव गथायो नोंगौ इसोरा आंखौ अराय सम हौवा गैयाब्लाबो आं फिसा 3खौ लानानै आं दासिम
इसोरनियाव गथायनानै बिन्दोआव लानानै आङो अराय सम प्रार्थना खालामो गिर्जा प्रार्थनायावबो आं थांनो बाया बिराद गोजोननाय मोनो आं गिर्जा होमब्ला आं ओरैबायदि रंजानाय मोनो मानो होनब्ला आं लोमजाब्लासो थांनो हाया आं दिनै फिसा हिन्जावखौ लिंहरदों फिसा हिन्जावा फैनानै आंनि खाथियाव माबायदि मोनामोन मारै सोखाजायामोन आं बिनिखायनो आंनि फिसा हिन्जावखौ खावलायहरदों नानि नों मा जादोंमोन नोंनिफ्राय बे बिमाबो था बेनिफ्राय बेखौ बबे जायगायाव फुथुदोंमोन अन्थाइबारियाव मानो फुथुवामोन गरम बोथोर एकदम न'आबो दुंखावजोबबाय ओंखायनो बालायाव फुथुदोंमोन आं बालायाव अन्थाइबारियाव दंफां साइकेलमाव बेसे गोबाव जाखामोन बियो खर' सानानै थें थें जानाया सप्ता मोननैसो जादों लांब्लाबो हामाखै डक्टराव लांब्लाबो बबे डक्टरनाव लाङा खरिसिंगा मडेलावहाय बेनिफ्राय बेखौ मा नोंसोरो डक्टरनाव ट्रिटमेन्ट खालामनाया बियो डक्टरा मा बुंखोमोन डक्टरा बेखौ बुंदों CRP टाइफड जादों होननानै ओमफ्राय बिजि होबाय होमबाबो हामाखै आदसा बेनिफ्राय बे नानि आलफनसानि हा ना बिबार लांदोंमोन बिबार आरो हा जोंहा दा बाजैया सोरनिफ्राय बाजै पुर्निमा दायो बाजैया गसंनानै हो बहा दं बेयो बैलाय अननानै जायो बेनिफ्राय नोङो बिनि आखाइनिफ्राय मोननानै लाबोदों औ दे फैनाय बे मानसिया जाय नोंबो फै नोंबो दे नों बेनाव आङो सोंग्रोनोसै नानि आदसा नानि नों माबायदि मोननानै माब्रै सोखाजानाय मोनखो देनाय बुंनाय गोदोनाथ' दे साजोबोमोन आरो नाथाय खाथिया सायोमोन ओमफ्राय मा जायामोन नोङो CRP टाइफड जानायमोन नों गाबनानै बुंनो हाला नामा बेनिफ्राय नोङो माब्रै सोखाजानायखौ मोनखो नोङो आब' आलफनसानि गेजेरजों सोखाजानायखौ मोनबाय बेनिफ्राय बे आलफनसानि हा ना बिबारखौ नोङो मा खालामा बिबार आरो थावखौ आसिजों लगायनानै खर'आव फुनना लानाय खराव फुननानै लाबाय बेनिफ्राय बेखौ बे नानि आलफनसानि हा एबा बिबारखौ नों लायनो थिनदों ना बिमानो लायनो थिनदों ना सोर आनैया हरदों आनैया बेनिफ्राय नोङो बे नानि आलफनसानि हाखौ नोंथ' लाङाखैमोन नों आगोलाव फैफेरबायमोन नामा फैफेराखै बेनिफ्राय दिनै नों फार्स्ट फैदों ना बेनिफ्राय नोङो दा नोंनि बे सानाया खर' सानाया नोंखौ नोमाया गरमखाय बबेबा अन्थाइबारियाव फुथुना दोन्दोंमोन नामा दोनदों अन्थाइबारियाव फुथुनानै अन्थाइबारियाव मानो फुथुखो नोंखौ गरम मोननायखाय नोंनाव बिसिना गैयामोन नामा दङ अब्लाबो नोंखौ अन्थाइबारि माने मानि थाखाय अन्थाइबारि माबा बिफांफोर दंमोन नामा बे बिफां सिङाव अन्थाइसो दंजोबोमोन नोङो बेरामा हामैखाय नोंखौ अन्थाइ बारियावब्लाबो बिसिना बनानै फुथुना दोनबाय बिनि उनावहाय मा खालामखो मामाया फुनना होबाय थानाय समाव मामाया बुंबाय आंखौ नोङो खुलुमोमाय आंखौ खोन्थाम होननानै बिनि उनाव नोङो बे नानि आलफनसा सोखादों ना जिसुआ सोखादों जिसु बे बिनानैसो होदों दा दे बेनिफ्राय दे नोङो एसे बुंनाय नोङो माब्ला फैनानै माब्रै बिसोरो नोंनिफ्राय मोनलांखो बेखौ एसे बुंना होदो दे गिबिसिनथारावनो आं जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ आरो अनसुलि आइ मारियामखौ आरो नानि आलफनसाखौ आं हामबाय होनदों मानोना दिनै बे 13 थारिखआव फैनाया आङो 25 जन जानुवारिनिफ्राय आरो दिनै 26 जन जानुवारिसिम खनसेबो बाद गैयै आं बेयाव फैदों आरो ओमफ्राय आंहाबो गोबां माबाफोर जादोंमोन गथ'आ आंहाबो सासेल' गथ'खौ फोरोंनो थाखायनो आंहाबो गोबां थाखा फैसानि मालायनाव लानो गोनां जादोंमोन बिनि थाखाय आं टेनसनजों सामफ्रामबो आंनि गोसोआव जिंगासिनायजों नारसिन जाना दंमोन आरो दिनै बे नारसिन जाना थानायाव आङो मा खालामबा मा जागोन होननानै आं सानबाय आरो दिनै आं गामिखौ बुंलांग्रोनोसै आंनि मुङा पुर्निमा बसुमतारी गामिया बस्क'बारि फारिसा जोंनि गोदान कबिरालि अब्ला जोंनि गामिनिफ्राय सानैसो बेयाव फैयोमोन जोंहा बिनानाव सैथ्रिमोन बे बिनानाव सैथ्रिमोन फैनायाव आंनि सानस'हायै जिंगासिनायखौ मोननानै आंबो बिदिनो जानायसो दा आंनि सानस'नो हायै जिंगासिनायखौ आं माबोरै फोजोबनो हागोन माबायदियै आं एसेग्राब खस्थ'खौ सहायलांबावनो हागोन आंहा सासे फिसाखौ आं फोरोंनो बिराद गोसो दङ बेबायदि होननानै आं बिराद जिंगासिदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो बे जोंहा बिनानाव सैथ्रिमोनजोंनो आङो बे 13 थारिखआव बाहागो लाफैजेनदों 25 जन जानुवारियाव बेयाव बाहागो लाफैनायनिफ्रायनो आंहा गोबां सोलायनाय मोन्दों रेजेंनाय मोन्दों आरो आं गोसोआव आंनि गासै जिंगासिनायफ्राबो खारदों
आंनि गथ'नि थाखाय आं बे आइ मारियामनियाव गथायफैदों नानि आलफनसानियाव गथायफैदों मानो जोंहा हाजिरा मावनानै जाग्रा साथामल' परियाल जोंहा बिमा बिफा आरो फिसाजो सासे ओमफ्राय दाना फिसाजो सासेखौ फोरोंनोनो जोंहा गोबां दिगदार जानानै दंमोन बिएनि फार्स्ट सेमिस्टारनिफ्रायनो लानानै गोबां अक्जिलियामावबो लगायना होबाय थाखा फैसा गोबां नांगौ जाबाय बेबायदिनो जिंगासिनायजों आं नारसिन जाना दंमोन आरो बुङोबा गोलावसो जानोसै नै आरो बुङाबाबो जोबा बेबायदिनो खस्थ' जानानै आङो गोबां दाहार लानानैबाबो गथ'खौ गथायै गथायै गथ'आ 90% पास खालामनो हाबाय आरो बेयाव गथायफैनानै बिएखौ 90% पास खालामनो हाबाय बे नम्बर लानानै ओमफ्राय बेबायदिनो आंनि गोसोनि साननाय जिंगासिनायफ्रा रेजेंनाय मोनबोबाय थाबाय आरो रेजेंनाय मोनबोबाय थाबाय आं नानि आलफनसानि हाखौ लांदों बिबार लांदों आं बेजोंनो आरो जोंहा गथ'आ मालाबा सानसेखालि बिराद गाज्रि उदै सानाय जादोंमोन नारि खाथियाव बेयाव गथ'आबो बिराद साबाय थानायखाय बुंदोंमोन आरो आंहा बिराद उदै साबाय मामा आं मा खालामबावनो होननानै ओमफ्राय आङो बे नानि आलफनसानि हाखौ आं लांना दंहैखायोमोन गुबुनफ्राबो बिराद टेस्टिमनि होदों आंबो बेखौ होयो माबा बेखौ नानि मामानियाव होयोब्ला सोखा जानायखौ मोनगोन खोमा होननानै आंहाबो बारा फोथायनाय गैयामोन आरो ओमफ्राय बेबायदिनो आङो क्रुसनि सिन खालामनानै बे नानि आलफनसाजों जिसु थैना सिखारफिननाय गोथार आसिस थावजों ओमफ्राय बे बिबारखौ आं सावना हाथफ्ला खालामना दोनदों बेजों मोनथामजों लगायनानै आङो बे मामानि बे उदै सानायाव क्रुसनि सिन आसि बिमाजों होदों आरो आसि बिमाजों फुनना होनायाव बिनि उदै सानाया दसेनि उनावनो जोब्बाय आरो बे जोबनायखौ नुनानै मामाया आसुरित मोनबाय आं मामाखौसो फोथायस्राबाय मामानि बेबायदि फुनना होनायजों आंनि बे उदै सानाया खारबाय बिदि होननानै फिसाजोआबो बुंबाय आरो बेबायदिनो बेखौ फोथायनानै बिसिनि जोंहा टेरेसाया बिफैदोंमोन आरो खोन्थाबाय थादोंमोन आरो मामाया बिदि बिदि जादों गोदोना सादों आंहा फिसाजोआ मा खालामबावगोन बिदि होननानै दा बेयाव आं बुंबाय आंहाबो फिसाजोआ बेबायदिनो जादोंमोन माथो उदै सानाय ओमफ्राय आङो नैबेखौ होनानै फिसाजोआ दसेनि उनावनो सागादों बिदि होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बेखौ हैनानैनो बिस्राबो बेबायदि सागानायखौ मोन्दों आरो बेनो आरो जोंनि गथ'आबो आंनियाव फोथायनाय दं आरो आं बेयाव गथायफैनायजों लोगोसे गथ'आबो बिराद मोजां पास खालामनो हादों बिए आनजादखौबो ओमफ्राय दायो बियो जोंहाथ' थाखा फैसा गैया नालाय फरायहोनोबो हायासै आं बेखौ दायो ओमफ्राय दायो बियो तेजपुरावनो बै डन बस्क'आवनो टिचार मावहैबाय आरो मास्टार मावहैबाय फरायनो फोरोंनो हायाखिसै आङो बेनो आंनि दिनैनि बुंनो गोनां टेस्टिमनिया आखाइ खमना होदो दे हामबायसै